गसाइगावनि रमेन्द्रपुर फाथैबारि आरो सियालबारियाव बड'लेण्ड कमिउनिटि काउन्सिलिं सेन्टारनि बानजायनायाव मोनसे सांग्रांथियारि हाबाफारि खुंफुंदों। गसाइगावनि रमेन्द्रपुर फाथैबारि आरो सियालमारियाव उन्दै बैसोआव हाबा जानाय, नखरारि दावराव दावसि जानाय, गथ'सा लांखारनाय बायदि आयदाखौ लानानै बड'लेण्ड कमिउनिटि काउन्सिलिं सेन्टार आरो वमेन एन्ड चाइल्ड डेभेलपमेन्टनि बानजायनायाव दिनै सांग्रांथियारि हाबाफारि खुंफुंनायखौ नुनो मोननाय जायो। बे हाबाफारियाव माखासे ISDS आरो गामिनि रायजो राजाफोरखौ लानानै उन्दै बैसोआव हाबा जायोब्ला मा जायो आरो नखरारि दावराव दावसि, गथ'सा लांखारनाय बायदिफोरखौ माबोरै होबथानो बेफोर आयदाखौ लानानै गुवारै सावरायलायनानै रायजो राजाफोरखौ सांग्रांथि होनाय जायो। बे हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लादोंमोन फारियै क'क्राझार जिल्ला वमेन एन्ड चाइल्ड डेभेलपमेन्ट DMC दैजि बसुमतारी, काउन्सिलर इमानुएल नार्जारी बिथांमोनजों लोगोसे गोबां आलासिफोरा बाहागो लानानै गोजौआव मख'नाय आयदाफोरखौ लानानै रायजो राजाफोरखौ सांग्रांथि खालामनानै होयो। खुलुमबाय, जोङो माबानिफ्राय वुमेन एन्ड चाइल्ड डेभेलपमेन्ट डिपार्टमेन्टनिफ्राय आङो डिस्ट्रिक्ट हाब फर एम्पावारमेन्ट अफ वुमेन निफ्राय DHEW क'क्राझारनिफ्राय DMC डिस्ट्रिक्ट मिशन क'अर्डिनेटर दैजि बसुमतारी। जों माबानि सायाव मावो, जेन्डार बेस्ड भायलेन्सनि सायाव मावो, जिहेतु जेंना गर'आ हिंसा होन माबा होन बेफोरबायदि आरो चाइल्ड मेरेज बेफोरबायदि इस्युसाव मावो आरो लिंकआप खालामनाय मानाय बेफोरबायदि इस्युसाव मावो। दा आरो बे जायगायाव बे ओनसोलाव लानाय जायगाया बे ओनसोलावहाय बिराद चाइल्ड मेरेज जायो होननानै खबर मोन्दों जोङो। दा सांग्रांथि लाबोनो थाखाय ओंखायनो बे मेलखौ खुंनाय जादों, जाहाथे सांग्रां जाथों, माने ससियेल बिहेभियार चेन्जबो लाबोनो हाथों जोङो, माने थ्रु बे एवेरनेसै। बेजोंनो लोगोसे आरो बेटि बाचाव बेटि पढ़ाओ कम्पनेन्ट दङ जोंनि बे डिस्ट्रिक्ट हाब फर एम्पावारमेन्ट अफ वुमेनआ, माने बेखौ इमप्लिमेन्ट खालामगोन क'क्राझाराव। बेसिकेलि बेटि बाचाव बेटि पढ़ाओनि एम्स एन्ड अबजेक्टिभ्सआ हिन्जाव माहारिफोरनि इडुकेसनखौ फकास होदों, इडुकेसन आरो स्कुल ड्रप आउट गार्ल्सफोरखौ माने रि-एनरलमेन्ट जानो बा स्किल डेभेलपमेन्टआव थांनो थाखाय इनकारेज होनाय आरो बेजोंनो लोगोसे सेफटि इनभाइरनमेन्ट क्रिएट खालामनाय हिन्जावफोरनो, जाहाथे जेनेबा हाइजिन मेनटेन खालामनाय, मेनस्ट्रुएसन हेल्थ एन्ड हाइजिन मेनटेन खालामनाय, जेनेबा माबायदि स्कुल्सआव माबायदि वाशरुम्स थानांगौ, माबायदि क्लिन हाइजिन मेनटेन खालामनांगौ बेफोरनि बागैनो। जिखुनु बेफोरबायदि वुमेन एम्पावारमेन्ट बा माबा बेफोरबायदिनो इनकारेज खालामनो थाखाय जोङो बे प्रग्रामखौ खालामनाय जादों। आरो जेनेबा लिगेल सार्भिस मा दङ, फ्रि लिगेल सार्भिस मा दङ, बहुत गामि ओनसोलाव मिन्थिया मा सार्भिस दङ। आरो बेजोंनो लोगोसे फ्रि इडुकेसन अबे सेक्टरावहाय फ्रिनि माबा दङ, गभर्नमेन्टनि नट फ्रि, गभर्नमेन्टनिफ्राय माबा सुबिदा होनाय दङ, बेफोरबायदिखौ एसे बेखेवनानै होनाय जादों। आरो प्लास बेजोंनो हेल्पलाइन नाम्बार्स दङ जेन्डार बेस्ड भायलेन्सनि उपराव, मा अबे नाम्बारखौ फन खालामनांगौ, जेनेबा बेफोरबायदि इस्युस जायोबा, बेफोरबायदि जेंना जायोबा, चाइल्ड मेरेज जाबा बे 181 जेनेबा वुमेन हेल्पलाइन नाम्बार 181, जेनेबा एनि इस्यु, जेनेबा महिलाफ्रा एखमबा हिन्जाव माहारिफ्रा एखमबा होननो हाया जायो, बुंनो हाया जायो, गावनि इस्युसखौ न'नि बिमा बिफानोनो होन बा गावनि हासबेन्डनो होन जोङो खोन्थानो हाया जायो एखमबा। थ' बेफोरबायदि इस्युसाव 181आवहाय काउन्सिलिंनि थ्रु बा माबा जिखुनु एनि इस्युसाव नों 181आवहाय वुमेन हेल्पलाइन नाम्बाराव फन खालामनो हागोन। आरो बेजोंनो लोगोसे 112 इमारजेन्सि हेल्पलाइन नाम्बार, जेनेबा आजिखालि नों एनि मुहुर्तआव माबा मोनसे इस्युस जानो हागौ, प्रब्लेम जानो हागौ, जों पुलिस स्टेसनाव थांस्लाबनो मोनाबो जानो हागौ, गामियाव जेनेबा सल्भ खालामनो हास्लाबाबो जानो हागौ। थ' बेफोरबायदि मुहुर्तआव इमारजेन्सि हेल्पलाइन नाम्बार 112 दङ। ओमफ्राय बेजोंनो लोगोसे डिस्ट्रिक्ट लिगेल सार्भिस अथ'रिटिनि नाम्बार्स दङ जोंनि डिस्ट्रिक्टनि, दा बेनाराव दंखायो। ओमफ्राय बेजोंनो लोगोसे चाइल्ड लाइन दङ 1098। ओमफ्राय आरो बेजोंनो लोगोसे साइबार क्राइम, जेनेबा दाथ' जेनेबा ससियेल मिडियानि जुग, साइबार क्राइमा बिराद जायो दा, जेनेबा फेसबुक होन नोङो मा होन नोङो मेरला साइबार क्राइम जायो, जों मिन्थिया मा एक्सन लानांगौ। थ' बेफोरजोंनो रिलेटेड फाइनान्सियेल फ्रड बेहाय 1930 बेहाय कमप्लेन खालामनो हागोन बा रेजिस्टार खालामनो हागोन आरोखि। हाबा जानाय एवारनेसआव मा बुंदों रायजोफोरनि मारै होबथानो हागोन होननानै
माने चाइल्ड मेरेज मेन रिजनानो चाइल्ड मेरेजआ बिराद गिदिर इशू मानि थाखाय होनबा चाइल्ड मेरेजनि थाखायनो बहुत बुस्थु माने साइकेल बायदि जानानै थायो जेनेबा इक'नमिक डिप्राइभ जायो इडुकेसन डिप्राइभ जायो ओमफ्राय बे न'खराव जेंना नांला खमलाय बेफोरबायदि जायो जों स्ट'रिसखौ खोन्थायो जेनेबा हाबा जाखांनो जोंनाव बिराद केस फैयो माने गासिबो केसा मा उन्दै बैसोआव हाबा जाजोबनाय जों बिनि बेसिसावसो होनदों आरोखि बिनि बेसिसाव होननाय जादों बेसेबांखिनि केस जादों गासिबो उन्दै बैसोआव हाबा जानाय जिहेतु उन्दै बैसोआव मानसिफ्रा बुजिनो एसे माबा जायो थ' बेखौनो बे स्ट'रिसफोरखौ बेस लानानै बे स्ट'रिसफोरखौ खोन्थानानै जाहाथे बुजिथों होननानै जोङो गावनो गाव डिसिसन लाथों बेखौ माबानानै होननाय जादों आरोखि बुजायनाय जादों स्ट'रिसखौ रिफार लानानै जोङो डमेस्टिक भायलेन्स बा माबा बिनि केसखौ एसे इलाबरेट खालामनानै होनाय जायो होनानै माने नेक्स्ट बेबायदि दाजाथों ओंखायनो बे हिन्जावफोरखौ माने एटलिस्ट हाबा जायैनि सिगां हिन्जावफोरा सेल्फ रिलायेन्ट जानो हायोबा साबसिन आरोखि मानि थाखाय होनबा जोंनाव ओरैबायदि केस फैयो गारनानै थाङो गेजेराव हौवाफ्रा गारनानै थांनाय जायो ओमफ्राय हिन्जावा जेबो गैला जेबो सर्स गैला इनकाम सर्स गैला गावनि गथ'खौ लानानै अबाव थांनो बेबायदि इशुस फैयो बिरादनो थ' बे इशुसनि बेबो मोनसे ससियेल इशुस जाहैबाय थ' बे इशुसखौ सल्भ माने गावबागावनि उपरावनो जाबाय नों गावखौनो गाव इम्पावार खालामग्रोनांगोन सेल्फ रिलायेन्ट जानांगोन फैसा खामायनो हानाय जानांगोन थ' बेखौनो मेसेज आरो हाबा जायैनि सिगां सेल्फ रिलायेन्ट जागोर बिनि उनाव हाबा जायो ना मायो बे गावबा गावनि खोथा आरोखि बे मोनसे दा रिसेन्टलि जोंना क'क्राझाराव बेटि बाचाओ बेटि पढ़ाओ नि आन्दाराव माने 2015निफ्रायनो बे सोलिगासिनो प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदियानो लन्च खालामदों सुकन्या समृद्धि योजना दा बिनि बागै जोंना गामि ओनसोलाव बांद्राय मोनथिया आरो जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टआव बहुत खम एकाउन्टआ सुकन्या समृद्धि योजनानि बारै बे सुकन्या समृद्धि योजनाया स्पेशलि हिन्जाव गथ'साफोरनि थाखाय इम्परटेन्स होनायनि थाखाय जेनेबा इडुकेसन ओमफ्राय हाबानि टाइमावहाय फैसा नांगौ जायो थ' बे मोननै इडुकेसन आरो हाबानि माबाखौ लानानै बे सुकन्या समृद्धि योजनाखौ माबानाय जादों खेवनाय जादों ओमफ्राय बिनि एजआहाय 0 to 10 years निफ्राय हिन्जावसा गथ'फ्रा माने बे एकाउन्टखौ खुलिनो हागोन मानो थाखाय बे एकाउन्टखौ खुलिनाया मोजां होनबा जोंना फैसा थाखा नांगौ जाबाय थायो नङा होनबा आरो हायार इडुकेसनाव जोंनो फैसा नांगौ जायो स्पेशलि हिन्जावफ्रा आरो जेनेबा हायार इडुकेसनाव हेल्प होगोन बे बुस्थुआ बे फैसाया बे सुकन्या समृद्धि योजनानिफ्राय बे मान्थलि 250निफ्राय स्टार्टिं जायो ओमफ्राय आप टु 1,50,000 हाइएस्ट आरोखि माने मान्थलि होआबाबो जायो जेबो नङा बेयो माने स्किप खालामनानैबाबो होनो हायो ओमफ्राय बे सुकन्या समृद्धि योजनानि माबाखौ एभ्रि बेंक आरो पस्ट अफिस बेफोराव प्राइभेट बेंक बेफोरावबो नों खेवनो हागोन एनि बेंक एकाउन्टआ बिमा बिफा लिगेल बिमा बिफा जानांगोन बिनि बिमा बिफानि नामै खेवगोन आरोखि ओमफ्राय बेखौ जेलाना गथ'आ 21 years बा माबा जाहैगोन बे गावबो माबानो हागोन आरोखि ओमफ्राय बे एकाउन्टखौ खुलिनायाव मदद नांगौबा जोंनाव एप्रच खालामनो हागोन मानि थाखाय होनबा बेंकनिफ्राय बांद्राय बेफोरबायदि सुबिदाया मोननो नागिरा एखमबा इम्परटेन्स होजाया बेंकनिफ्राय थ' ओंखायनो जोंनो डिस्ट्रिक्ट हाब फर इम्पावारमेन्ट अफ उइमेन जोङो आन्डार मिनिस्ट्रि अफ उइमेन एन्ड चाइल्ड डेभेलपमेन्टनि आन्डाराव डिस्ट्रिक्ट ससियेल वेलफेयाराव जों जिरायो क'क्राझार डिसि अफिस खाथियाव थ' जोंखौ एप्रच खालामनो हागोन बा जोंनि सुपारभाइजार बायद' बा आंगनबादि बिसोरनि थ्रुयै जोंनाव एप्रच खालामनो हागोन आरो प्रपार सिस्टेमेटिक थांनोबा बेंकखौ प्रपारलि डाइरेक्टलि एप्रच खालामालासिनो मानि थाखाय डाइरेक्टलि एप्रच खालामबा बिसोर एखमबा नासयनो नागिरो बेनोमोन ইছ্যুটো হৈছে আমাৰ BTR চিফ ছাৰে 100 days 150 টাৰ্গেট ঠিক কেনে প্ৰত্যেকটো ডিপাৰ্টমেণ্টৰ আছে আমাকো টাৰ্গেট দিছে কিছুমান বিশেষ কৰি চাইল্ড মেৰেজ তাৰপিছত এই ডমেষ্টিক ভাইলেন্স ড্ৰাগছ এবিউজ আৰু চাইল্ড ট্ৰেফিকিং এনেকুৱা ধৰণে আমাৰ কেইবাটাও মানে থিম দিছে তাৰে ওপৰত আমি ৰাইজক সজাগ কৰাৰ কাৰণে আমাৰ বিভিন্ন জায়গাত মানে সভা সমিতি হৈ আছে আজি আমাৰ কচুগাঁৱত দুখন সভা হৈ গ'ল সেই দুখনৰ এইখনত আমাৰ
আহিলোঁ আহি এইখনত মানে ৰাইজৰ মাজত সজাগতা আমাৰ অংগনবাদী কৰ্মীসকল আছে গাঁওবুঢ়া আছে স্থানীয় ৰাইজসকল আছে সৰু ল'ৰা ছোৱালী ষ্টুডেণ্টবিলাক আছে তেওঁলোকৰ কাৰণে মানে এইটো মানে হেৰি মানে আমি ৰাইজৰ মাজত সজাগতা অনাৰ কাৰণে এই সভাবিলাক আহ্বান কৰি আছোঁ আজি ড্ৰাগছে বিৰাট ভয়াৱহ ৰূপ লৈছে সেই ড্ৰাগছৰ কাৰণেও আমি কিছুমান কাম কৰিব লাগে তাৰ কাৰণে আমাৰ BTCত বড়োলেণ্ড কমিউনিটি কাউন্সিল চেণ্টাৰ খুলি দিছে 4খন ডিষ্ট্ৰিক্টত 4টা গতিকে তেওঁলোক আমি গোটেই কোকৰাঝাৰ ওমেন এণ্ড চাইল্ড ডেভেলপমেণ্ট ডিষ্ট্ৰিক্ট অফিচ CDP অফিচ সকলোবিলাক লগ হৈ বিভিন্ন অঞ্চলত সভা সমিতি পাতি মানুহৰ মাজত সজাগতা অনাৰ কাৰণে যাতে আমি এইটো ৰোধ কৰিব পাৰোঁ যেনে ধৰি লওক আপোনালোকে গমেই পাইছে চাইল্ড ট্ৰেফিকিঙৰ দ্বাৰা আমাৰ কিমান ক্ষতি হৈ আছে কিমান সৰু সৰু ল'ৰা ছোৱালী বাহিৰত গৈ আছে কিমান মহিলা কালিও এটা ফোন আহিছে দিল্লীত এগৰাকী মহিলা আছে তেওঁক মানে কেনেকৈ ধৰণে আনিব লাগে পুলিচে মোক সুধিছে আমি তাৰে ওপৰত তেওঁলোকক ক'লোঁ যে এনেকুৱা ধৰণে আনিব লাগিব এনেকুৱা ধৰণৰ বহুত লোভ দি লৈ যায় মানুহবিলাক এইবিলাক বন্ধ কৰিব পাৰিলে আমাৰ মানে সমাজখনত এটা ভাল আশা দেখা যাব বন্ধ কৰাৰ কাৰণে আমাৰ বিভিন্ন টোল ফ্ৰী নাম্বাৰ আছে সেই নাম্বাৰবিলাকত যদি ৰাইজসকলে গাঁওবুঢ়াসকলে বিশেষ কৰি আমাৰ গাঁওবুঢ়া অংগনবাদী কৰ্মী সহায়িকা আৰু বিভিন্ন ৰাইজ যিবিলাক সজাগ ৰাইজ তেওঁলোকে যদি আমাক সেই টোল ফ্ৰী নাম্বাৰত ফোন কৰি দিয়ে আমাৰ তাত মেছেজবিলাক আহে আমি তেতিয়া তাৰ ওপৰত ব্যৱস্থা লওঁ আৰু পুলিচেও তৎক্ষণাত ব্যৱস্থা লয় কোনটো 1098 আছে 101 আছে এনেকুৱা ধৰণৰ আমাৰ বিভিন্নটা নাম্বাৰ আছে গতিকে তাৰ ওপৰত আৰু পিছত সেইবিলাকত ফোন কৰি দিলে আমি তাৰে ওপৰত আমি ব্যৱস্থা কৰিব পাৰোঁ আৰু এইবিলাক ফোন নাম্বাৰ বা ক'ত কেনেকুৱা ধৰণে কি হয় তাৰে ওপৰত ৰিপ্লেট বনাইও আমি ৰাইজৰ মাজত বিলাই আছোঁ এই ক্ষেত্ৰত মই আৰু এটা কথা কওঁ বহুত জাগাত বহুত ঠাইত বহু গাঁৱত এনেকুৱা হৈছে ছোৱালীজনী বিয়া হ'ব নোখোজে গাৰ্জেণ্টে জবৰদস্তি কৰি বিয়া দিয়ে বা সমাজৰ মানে জবৰদস্তি কৰি বিয়া দিয়ে এই ক্ষেত্ৰত কিন্তু মই তেওঁলোকক সাৱধান কৰি দিব খোজোঁ যাতে এইটো পদক্ষেপ তেওঁলোকে নলয় কাৰণ তেওঁলোকে গমেই পাইছে যে মাননীয় মুখ্যমন্ত্ৰী এইটো ক্ষেত্ৰত বিৰাট কঠোৰ হৈছে বাল্য বিবাহৰ ক্ষেত্ৰত গতিকে এইটো ক্ষেত্ৰত কি গমটো পামেই গম নোপোৱাকৈ নাথাকোঁ গতিকে তেওঁলোকৰ ওপৰত কঠোৰৰ পৰা কঠোৰতম ব্যৱস্থা লোৱা হ'ব आङो बड'लेण्ड कमिउनिटि काउन्सिलिंनिफ्राय दा जोङो माबानिफ्राय फैदों वुमेन एन्ड चाइल्ड डेभेलपमेन्ट डिपार्टमेन्टनिफ्राय जोङो आंनि मुङा इमानुएल नार्जारि आङो बड'लेण्ड कमिउनिटि काउन्सिलिं सेन्टाराव मावो काउन्सिलर हिसाबै वुमेन एन्ड चाइल्ड डेभेलपमेन्ट डिपार्टमेन्टआवहाय दा जोङो दिनै सांग्रांथि मेल लाफैदों बे रमेन्द्रपुर अंगनबादि सेन्टाराव जे जोंनियावहाय गोबां मानसिफ्रा एवेर नङा बेनि थाखायनो एवेर खालामनो थाखाय सांग्रां खालामनो थाखाय जोंनि गार्जेनफ्रा बिमा बिफाफोरा आरो गथ'फोरखौ माबोरैहाय सांग्रांथि खालामनांगौ दैदेनलांनांगौ बेफोरनि थाखाय जों बाव सांग्रांथि मेल लाफैनाय जादों जाहाथे जोंनि इयुन जेनेरेसनावहाय गथ'फोरा मोजां सोलोंथाइ लानो हायो आरो गाव गावखौ मोजां खालामलांनायाव जिउ दालांनायावहाय जेन' मोजांथारैनो दालांनो हायो बेनि सोमोन्दै जोङो सांग्रांथि मेल लाफैदों मानो होनबा जोंनियाव दा गोबां गथ'फोरानो बिमा बिफानि खोथा मानिया आरो गावखौहाय नंखाय लामाजों दैदेनलाङो दा बेनि थाखायनो जों माखासे स्कुलफोरावबो जोङो बेबायदिनो सांग्रांथि मेल लागोन जाहाथे गथ'फोरखौ जों मोजां बोसोन हायो बेनि थाखायनो जेरै दिनैहाय जोंखौ सरकारा बिथोन हरदों बे सांग्रांथि मेलखौ खालामनो थाखाय जों 100 डेज आरो 150 टारगेट बेनि थाखाय जोङो बेखौनो मेलखौ खुंगासिनो दङ जाहाथे जोङो उननि समाव आरो खालामलांबाय थानो हायो जोंनि बे सांग्रां